खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिनि जानानै आं रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बियाब बाथौ गुथुमनि माइनाव आफाद, बे माइनाव आफादा साननैनि हाबाफारि सावरायमा जुथुमा साननैनि हाबाफारि सावराय जुथुमायाव फैयै दिनै गेवलां सावराय जुथुमा दिनैनि बे सावराय जुथुमाखौहाय बेखेवनानै होयो बिटिसि डिपुटि स्पिकार लेङाइ बुंथिगिरि सार नेरसोन बर' बिथां मोनसे गया साननाय मोननै साननायनि गेजेरजों जयैनो मोनसे मोजां साननाय फैयोब्ला मोनसे धोरोमखौ फैयोब्ला निश्चय बे गथ'नि फिथाइखौ जों जानायखौ मोनो। जे जोङो धोरोमनि बेलायावहाय राफोद बिनि आखल आखुखौ खालामनो नागिरदोंब्ला जोनोम जाखांनायनि बिनि अखानायनिफ्रायनो बिनि आसार खान्थिखौ जों होनो रोंनांगोन। दिनैनि खुंगा 9थि बिमा माहारि सावराय जुथुम 3 नं भटियासां नैबे एखेबारे गोग्लैसोना थानाय गामियावहाय साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जा बिमा माहारिनि सावरायमेल। बे सावरायमेलायावहाय आंखौ बेखेवगिरि हिसाबै लिंनानै लाबोदों। अबयसे आं आलासि नङा, अब्लाबो आं आलासि हिसाबै बेवहाय नुजाथि फैनानै गावखौनो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे आं बेवहाय मोनसे थुलुंगाखांनाय मोन्दों। जाय गामियावहाय फैनानै बेवहाय धोरोमनि हाबाफारि लानानै माखासे बाथ्रा सावरायदों आरो बे सावरायनायनि गेजेरजों जोंनि माहारियाव फेरलेबसेबाबो थुलुंगा एबा सुबुरुन निस्सय होगोन आरो बेनि गेजेरजों जोंनि धोरोम फालिनाय, धोरोम सिबिनाय आरो समाजखौ दैदेननाय एबा समाजखौ मोजां रोखोमै खालामनाय बिमा माहारिनि गेजेरजों फेरलेबसेबाबो मदद मोनगोन होननानै आं फोथायनाय थादों। आरो लोगोसेनो बेवहाय जा आं नुदों खुंफुंनायनि बेलायावहाय गोग्लैसोनानै थानाय गामिब्लाबो बे गामिनि दैदेनगिरि बिबानगिरि गासैबो बिथांमोना लैहोर फैनानै बेवहाय खुंफुंनो हादों आरो बे खुंफुंनाय हाबाफारियावहाय बियाब गौथुमनि सिङाव जेसेबांखिनि दालाइ आफादफोर दङ बे दालाइ आफादफोरनिफ्राय गासैबो माइनाव बिथांमोना फैनो हादों आरो फैनानै बिथांमोना गाजा गोमजायै बेवहाय हाबाफारिखौ खुंफुंदों। आं मिजिंथिदों जे बे हाबाफारिनि गेजेरजों गाजा गोमजायैनो जामारदों आरो लोगोसे इयुन फैबाय थानाय समफ्रावहाय बाथौ धोरोमखौ फेहेरनायनि बेलायावहाय बा बाथौ धोरोमनि माखासे मावनांगौ हाबाफारि बे हाबाफारिखौहाय मावफुंनायनि बेलायावहाय फेरलेबसेब्लाबो इयुन जोलैखौ मदद होगोन एबा थुलुंगा होगोन। आरो बिमा माहारियावनो गमामायैनो बिबान दङ जे जोंनि समाज दानाय, जोंनि हारिमु सिबिनाय, जोंनि इयुन जोलै उन्दैफोरखौहाय फेदेरनाय फोलावनाय आरो बिथांमोननि दिनैनि गोदान मुलुगाव बा जौगा मुलुगाव माने बादायलायनो थाखाय मोजां सोलोंसा बा मोजां गियान होनो थाखाय बा सोलोंथाइ होनो थाखाय बिमा माहारियानो गिबियाव माने बिबान थायो हिसाबै निस्सयকৈ नैबे हाबाफारिनि गेजेरजों एबा नैबे सावरायमेलनि गेजेरजों मोजां माने बाथ्राखौ बिथांमोना सोलोंनानै गावनि गथ'फोरखौ फोरोंनो हायो। बे खेराइसालि लुफुंनाय आयदायाव माबाफोर बुंनो नामा? गोबां गामियानो माने खेराइसालि लुफुंनो हायाखै। बे खेराइसालि लुफुंनायाव नोंथांमोननि सरकारनिफ्राय माबाफोर बेबस्था लादों? दायो आथिखालावथ' देग्लायनिफ्राय गोदान सरकारा नियम मोनसे खालामनाय जादों। मोनफ्रोमबो मन्दिर मस्जिद गिर्जा बायदिसिनाफ्रावहाय डाइरेक्टहै माने सरकारि अनसुंथाइफोरखौ होनो हानायनि मोनसे बेबस्थाया जाबाय। आगोलाव नाथाय गैयामोन। धोरोम माने सालिफ्रावहाय बा खेराइसालिफ्राव बेबादि लुफुंनो हानाय बा बेबादि सरकारि अनुदान होनो हानाय बेबादि खाबु गैयामोन। नाथाय दायो सरकारा थांनाय बोसोरनिफ्राय गोदान बाजेटआवहाय बाजेट लानानै मोनफ्रोमबो मन्दिर मस्जिद गिर्जा जायखिजाया धोरोमसालिफ्रावहाय अनसुंथाइ होनो हानायनि हाबाफारिखौ लानाय जादों। दा बे हिसाबै जोङो फिसायैबाबो आसुनिफोरखौ देग्लायनिफ्राय लानाय जादों। बबेबा 2 लाख 3 लाख 4 लाख बेबादि होनानै जोंनि धोरोमसालिफोरखौहाय लुफुंनायनि थाखाय हाबाफारिखौ लादों। नाथाय बेबो जाफुंजोबाखै। आं मिजिंथिदों लासैब्लाबो जाफुं। डिमाकुसियाव बे बाथौ आश्रम बियाब गौथुमनि सिङाव बाथौ आश्रमा दिनैसिमबो लुफुङाखै आरो आं बेवहाय थांनाय 2016-17 मायथाइनि MJNरेगानि सिङाव थानाय जा अनसुंथाइमोन बेयाव 5 लाख रां थाखा आं होनाय जादोंमोन। थेवब्लाबो जेबो हा खोनायनि मुङावसो आं होनाय जादोंमोन। जेबो लुफुंनाय जायाखै, जेबो खालामनाय जायाखै। नाथाय गोदानै देग्लाय 2019-20 मायथाइनि मिउजियाम एन्ड आर्किअल'जि डिपार्टमेन्टनि मानिजाथाव EM लोमसाव दैमारि बिथांनि माबानायाव अननायाव आरो आंनि जुजिनायाव 20 लाख रां बेवहाय माने अनसुंथाइ मोनगोन आरो बे मेसेजखौ आं नोंथांमोननि हेफाजाबै फोरमायनाय जाबाय। गोजोन्थों।